खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बारग' मन्त्रि शुकुर आली आहमेदा 66 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। हाग्रानि दाउफोरखौ खास्रि बिस्रि बुथारनानै इउटुबाव होनानै धेमाजिनि इउटुबारा हमजादों। बिफांखौ गायनानै जोथोन लानो हानायासो गेदेर बाथ्रा बुंदों मिहिनेश्वर बसुमतारिया। आसामनि मुसलमानफोरा हारिनि सिनायथि मोनसिगोन। गुवाहाटीआव एटिएम सिखावखौ खादों पुलिसा। पान्डु फरायसालिमानि साखाथियाव गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाय। कंग्रेसआव दं हिमन्त बिश्व शर्मानि एजेन्ट। भारत भुटान सीमानि कुमारिकाटा ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि उदखारजों खस्थ' मोननांदों रायजो राजाया। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कंग्रेस दोलोनि थाखाय सुफुंखो हायै मोनसे गेदेर खहा। आसामनि बारग' मन्त्रि आरो सेङाबियाबनि ब्रैथि खेबनि एमएलए शुकुर आली आहमेदा रुंसारि जाबाय। बुधबारखालि हरनि 9:04 रिंगायाव गुवाहाटी नोगोरमानि गंसे प्राइभेट हस्पिटालाव रुंसारि जायो शुकुर आली आहमेदा। शुकुर आली आहमेदा गुवाहाटीनि हेल्थ सिटी हस्पिटालाव 66 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। मिन्थिनो हानाय बादिब्ला बारग' मन्त्रि शुकुर आली आहमेदा लोमजानाय आरो हां लानाय जेंनायाव गोग्लैनानै ट्रिटमेन्ट लागासिनो दंमोन। बुधबारखालि सानजौफुनि 12 रिंगायाव देहा फाहामसालियाव एडमिट जादोंमोन शुकुर आली आहमेदा। मख'नो गोनांदि शुकुर आली आहमेदा सासे रोंगौथि गोनां गागि राजखान्थिगिरिमोन, जाय 1996 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय सेङाबियाबाव कंग्रेस दोलोनिफ्राय एमएलए महरै सायख'जादोंमोन। बेनि उनाव 2001, 2011 आरो 2016 मायथाइयावबो सेङाबियाबनिफ्राय एमएलए महरै सायख'जाफिनदोंमोन। तरुण गगৈ खुंथायनि समाव शुकुर आली आहमेदा रायजो मन्थ्रिनि मासिखौ सामलायदोंमोन। शुकुर आली आहमेदा गोबाव समनिफ्रायनो सावस्रिनि गुबुन गुबुन जेंनाफोरजों मोगा-मोगि जागासिनो दंमोन। धेमाजियाव इउटुबार हमजादों। गावनि चेनेलाव साबस्क्राइबार आरो नायग्राफोरखौ बांहोनो थाखाय हाग्रानि दाउखौ खास्रि बिस्रि बुथारनायखौ इउटुबाव आपल'ड खालामग्रा 3 इउटुबारखौ हमदों। 5 जुन मुलुगनां आबहावा सानखालिनो हमनाय जायो इउटुबारखौ। हमजानाय इउटुबारफोरखौ धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरि हस्तिनापुर गामिनि मुनिन्द्र मुसाहारि, लामखा गामिनि महेश्वर स्वर्गियारि आरो शिवराम स्वर्गियारि होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बै 3 इउटुबारा हांसो, पानिखावरि, दाउब'फोरखौ बुथारनाय आरो माखासे दाउदैफोरखौ लाबोनानै रंजानाय भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। जाख्रुब मुंनि इउटुब चेनेलाव आपल'ड खालामनाय जादोंमोन हाग्रानि दाउसिन आरो दाउदैफोरखौ फोजोबस्रांनाय अजद गोनां भिडिअखौ। नाथाय बे इउटुब चेनेलजों लोब्बा थानाय 3 लाइमोनखौ हाग्रानि जिब रैखाथि आयेननि सिङाव हमनाय जायो। बबेखानि गोबां साबस्क्राइबारफोर थानाय जाख्रुब मुंनि इउटुब चेनेलाव गासै 33 भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। नाथाय हमजानायनि उनाव भिडिअफोरखौ दाननाय जादोंमोनब्लाबो बेफोरखौ हाग्रा बिफाना बुथुमनानै लायो। 5 जुन मुलुगनां आबहावा सान। बर' कछारी अनसाय हायुङारि खुंथायनि बानजायनायाव दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सानखौ आहाम बाथौ बोराइ इंराजि फरायसालि नब्लाङाव फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै मुलुगनां आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि बायदियै बिफां फुलिखौनो गायजेनो BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया बुंदोंदि आथिखालाव बिफां फुलिखौ गायनानै दोनब्लानो जाया। बेखौ गायखांनायनि उनाव जोथोन लानानै गेदेर एबा फोथांनो हानायासो गेदेर बाथ्रा। जर'खा आलासि महरै बाहागो लायो BKWACनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारि, सानजारां लकेश्वर ब्रह्म आरो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म, एसबि बड' गोजौ फरायसालिनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर'। आलासि महरै बाहागो लाबावो BKWACनि गासैबो मावफुं सोद्रोमा आरो मिसिं अट'नमास काउन्सिलनि बारग' मावफुं सोद्रोमा मालेन्द्र नार्जारि मोनहा बाहागो लादोंमोन। आसामनि मुसलमानफोरा हारिनि सिनायथि मोननो हासिगोन।
बे गेदेर बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि आसामनि थागिबि मुसलमानफोरा दानिफ्राय गोग्गानायजों गावबा गावनि हारिनि सिनायथिखौ होनो हासिगोन होननानै रोखायै बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया दिनै खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बे गेदेर बाथ्राखौ बुंदों। आसामनि मुसलमानफोरा गोग्गानायजों जलिहा, सैयद, मैमाल हारि होननानै लिरनो हागोन आरो सिनायथि होनो हागोन। मुसलमानफोरनि गेजेराव हारिनि सुबुं साननायनि उनावनो बे गनायथिखौ मोनगोन आसामनि थागिबि मुसलमानफोरा। मख'नो गोनांदि आसामनि मुसलमानफोरनि गेजेरावबो हारियारि सुबुं साननाय जागोन। बे हाबाफारिया आबुं जानायनि उनावनो असमिया मुसलमानफोरा जलिहा, सैयद, मैमाल बायदि बायदि हारिनि सिनायथिखौ लानो हागोन। बबेखानि मुसलमाननि गेजेराव कास्ट सेन्सास जायोब्ला सोरखारनि थाखाय गाहाम जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुङो। दिसपुर पुलिसा बैसोगोरा लेखा रोङै गोबां सुबुंफोरनि एटिएम कार्डखौ सोलायना थगायना रां खावग्रा सासे सिखावखौ हमनो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला मोनसे सोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै पुलिसा खानाफारानि एपिएससि सारियालियाव थानाय एसबिआइ एटिएमआव बुध साखाथियाव रमेश आली 35 बोसोर बैसोनि सासे दायनिगिरिखौ खानो हादों। सिग्रोमनायाव पुलिसा बिनिफ्राय गावनि भटार कार्ड, पान कार्ड, आधार कार्ड आरो गंथाम मबाइलनि अनगायैबो गुबुन गुबुन सुबुंफोरनि गं 16 एटिएम कार्डफोरखौ बोखांनो हादों। पुलिसा खानाय समाव दायनिगिरिया AS01 AL 4600 हन्डा सिभिक गारिजों दावबायगासिनो दंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। दायनिगिरिनाव सोंनाय खालामनाय बायदियै सतगाव पुलिस थाना बेन्दोंनि बाखरबारियाव थानाय भारा न'आव सिग्रोम हैनायाव गंब्रै मबाइल, नोगोद 39,000 रां, सनानि गोबां गहेना आरो आलीनि मुं थानाय गांब्रै चेक बुकफोरखौबो जब्द खालामदोंमोन। बबेखानि बे जाथायजोंनो लोब्बा थानाय फारुक आहमेद मुंनि सासे दायनिगिरिखौबो पुलिसा खाबावदों। दासान्दि पुलिसा रमेश आलीखौ पुलिस कास्टडियाव लांनायजों लोगोसेनो जाथायनि बागै गोख्रोङै नायबिजिरनायखौबो जागायो। मालिगावनि फसालि खलनि ओनसोलाव फुंनि समाव गिख्रंथाव हा गिसिखानानै सासे आइजोआ जिउ खहा जानायजों लोगोसेनो गोबां न'फोरा सिलिंखार जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गोबां अखा हानायनि उनाव फुंनि 2 रिंगासो समाव 8 नम्बर न'नि साखाथिनि हाजो बाहागोआ हरखाबै गिसिखानाय जाथाया जादोंमोन। हरनि समाव हरखाबै गिदिर सोदोब खोनानो मोननायनि उनावनो जायगानि थागिरिफोरा हुसियार जादों होननानै सासे थागिरिया फोरमायदों। दुखुनि बाथ्रा दि हा गिसिखानायजों भारा थानाय गंनै न'फोरा फबजादोंमोन आरो बेनिनो गंसेया मानसि दंमोन होननानै मिथिहोदों। बबेखानि फबजानाय न'नि सासे आइजोखौ फुंनि समाव थैनानै थानाय हालोदाव बोखांनो हादोंमोन। बेनि अनगायैबो बे जाथायाव गासै गंथाम न'फोरा सिलिंखार जादों। जायगानि थागिरिफ्रा मोनफ्रोमबो बोसोरावनो बेबायदि जाथायजों सैनायनायखौ नुनो मोन्दोंमोनब्लाबो सोरखारा दासिमबो बेनि फारसे जेबो राहा लानाय जायाखै होननानै जायगानि सुबुंफोरा अजद दिखांदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट फान्डनि गेजेरजों बे जाथायाव जिउ गोमानाय सुबुंनो साफायाव 4 लाख राङै अनसुंथाइ होनो फोसावदों। रायजोनि राजखान्थिनि मोनसे गेदेर खौरां। कंग्रेसआव दं हिमन्त बिश्व शर्मानि एजेन्ट। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे गेदेर खौरांखौ होनानै बयखौबो सोमोनांहोदों। कंग्रेसनि इसिङाव आरो बाहेराव हिमन्तनि एजेन्ट दं। कंग्रेसनि इसिङारि गासैबो बाथ्राखौ मिन्थियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। कंग्रेसआव मा सोलिगासिनो, राहुल गान्धीआ मा बुङो, आफादगिरि मल्लिकार्जुन खरगेआ मा बुङो, बैफोर गासैबो बाथ्राखौ मिथियो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। कंग्रेसआव मा जागोन, सोर मा बुंगोन, राहुल गान्धीनि मेलाव मा जादों बेखौबो मिन्थियो गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि बे गेदेर बाथ्राखौ गिबि मन्थ्रिया गावनो बुंदों। बबेखानि कंग्रेसनि गासैबो बाथ्राखौ मिथिनायाव रायजोफोरा मदद खालामो। रायजोफोरा जोंजों लोगोसे दं होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। बेनि गेजेरावनो बे गेदेर सोंथियाबो सिखांदों। कंग्रेसनि सिङाव आरो बाहेराव थानाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि एजेन्टफोरा सोर सोर? जाय एजेन्टफोरा कंग्रेसनि गासैबो खौरांखौ गिबि मन्थ्रिनो फोरमायहरो। तामुलपुर जिल्ला भारत भुटान सीमा साखाथिनि साहा ओनसोलनि गामिफ्राव हाग्रानि मैदेर फालोआ सुबुं माहारिनि सायाव सानफ्रोमबो उदखार खालामबोगासिनो दङ।
थांनाय हरनि समावबो कुमारिकाटा हाग्रा बिफाननि सिङाव थानाय देकिया बस्ती आरो बगाजुलि ओनसोलनि गोबां न'फोरखौ सिफायनायजों लोगोसेनो माइ माइरं जालांनाय, गय बिफां सिफायनाय, न'खरनि जि जोम बायदिजों लोगोसेनो गोबां मुवा बेसादफोरखौ खहा खालामदों। हाग्रानि मैदेरजों उदखार खालामजानाय दुखुथिया न'खरफोरखौ दारांगाजुलि बियाबनि एमएलए बिजितगोरा नार्जारिया खौरां लाहैनायजों लोगोसेनो जानाय लोंनायनि थाखाय मदद खालामदों। एमएलए बिजितगोरा नार्जारिया देकिया बस्तियाव थांनानै हाग्रानि मैदेरजों न' बां सिफायजानाय न'खरफोरनो सिनि, दालि, थाव, सामब्राम बायदि मुवा बेसादफोरखौ अनसुंथाइ महरै होनायखौ नुनो मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।